खुलुमबाय लोगोफोर आं संबाय गादा भिडिअ'आव नोंथांमोनखौ एकदम बुगाले लेमखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलखौ अननानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मा खोमसि जालायबाबो जालाय जागासिनो ओमफ्राय मानो मोनाबाबो नोंथांमोननि गेजेराव एकदम ब्लग लानानै फैलायबाय आरो ओमफ्राय माने दा आं देलाय माथो देलायथ'वाखै लोगोफोरखौ ओमफ्राय देलायनोसै आरो माबा मा होनोमोनलाय बागरखौ बाजाराव जोंहा माबा जायो आरो रास फुजा जायो फिसा थेलेबलेबनो ओमफ्राय फिसाजो उन्दैया उन्दुबाय फिसाजो उन्दैखौ लांफाला एसे गगाबो मोनस्रों नालाय ओमफ्राय फिसाजो गिदिरखौ लांफानोसै ओमफ्राय फिसाजो उन्दैखौ सेर बाहायनानै बिबैजों फुथुबाय थारमाने बिबैजोंसो बांसिन उन्दुखायो नालाय ओमफ्राय बिबैजों उन्दुबाय आरो फिसाजो उन्दैया ओमफ्राय जों दा बिफा आं फिसाजो गेदेर देलाय मालाय थांसैल' आरो ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायलांदो नोंथांमोना बेखौनो देखायनोसै होननानै एसे देखायबाय लायो आंहा नै गाइखेर फुदुङो आरो लोगोसे गाइखेर फुदुंनाया नोंथांमोना थोरसि लथा गासिबो स्रां साफा सुखांना दोनखाबाय मानो होनोब्ला गाबोन अखा नायब्लानो आंहा डिउटि दङ डिउटिया जाहैबाय माइखौ मा होनोमोनलाय माइ बजा खानाय आरो मा होनो मेसिनजों होदोंमोन नालाय ओमफ्राय माइखौ बजा खानांगौ आरो खानायाबो अयथासार मानो हाय लोगोफोर कन्डिसनारबो अयथासार मानो खोन्थाखादोंमोन आंनो खानाय बोनानै होग्राया ओमफ्राय अयथासार मानमारोबो ओमफ्राय ससमाखौबो गोजासो गानथ'बाय आरो मोनाबा गानाबाबो जेबो बांद्राय जेबो मोना ओमफ्राय सानाव खिन्थु गानथारनांगौ लोगोफोर ओमफ्राय मा होनो मोनाबाबो बे बार हाबनाय बबावबा थांनायफ्राव गानाबाथाय बोरैबा मोनो आरो ओमफ्राय न'आव थानाय समाव गानाबाबो बाराद्राय जेबो मोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा देखायनोसै रास फुजाखौ दा बाराबा लाजिलायबावोसो आंहा देन्जारसो गाइखेर फुदुंना गालांखानोसै गाबोन अखा नायबानो साहा लोंनांगौ गाबोन थारमाने थाब थांनो होननानैसो थिरांथा लादों नालाय ओंखायनो आं गाइखेरखौ दिनै आधा लिटार लाबोना दोनफैखाबाय न'नि मोसौखौ दासान्दि गाइखेरखौ सेरनो मोनथाराखै लोगोफोर ओमफ्राय बेनि थाखाय गाबोन फुङाव साहा जानो थाखाय मा लानानै दोनफैखादों आङो लोगोफोर गाबोन फुङाव साहा जानो थाखाय आङो सिमला लेमनानै सोमनानै दोनखाबाय आरो आरामसे ओमफ्राय दाख्लै लाबोनायमोन दिनै एसे आलु लाबोदेरबाय आरो ओमफ्राय बे गोमो गोमो नांनाया लोगोफोर नैबे न'नि खालारनि बे गोग्लैनाया थाब हुगारासै नालाय गोमो गोमो दालि ओंख्रि बायदि नांजोब्बाय आरो मानसिफ्रा दालि ओंख्रि गोग्लैनायसो नोंलाय लाङो सोरबाफोर फैबा नै लेथ्रा नुयोनानै लोगोफोर ओंख्रि बायदि गोथां कालारफोरबानो देन जेनेबा कालार होननानै फोथायगौमोन बेखौ दालि ओंख्रिसो नोङो आरो मा एसे लेथ्रा खोलिना दोनखो होनलायो ओमफ्राय दा आं फुजायाव थांनो देलायसै लोगोफोर देलाय मालाय रेडि जाबाय लोगोफोर नै बिथिं फिसाजोआबो रेडि जाबाय आरो थोरसि लथा सुनायखौसो मोनदांगासिनो मा खालामाखै ओमफ्राय बियो उनाव नायसै गंमेना मिनि बिराद फारनै बेफोरबायदि खानायखौ फारनै खानो मोजां मोनो आरो आंना फिसाजोआ बिथाङाबो थ'थ' आंखौ देखाया दे फुजायाव थांबानो देखायो नामा थ'थ' ओमफ्राय दा गाननोसै आंनि थाइब्रैखौ ओमफ्राय नै एसे खमी सोना दं ओमफ्राय एसे हुगारसोना लानोसै थ'थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनहाबो आंजों रास फुजायाव सेरनो आरो थांगासिनो नै लोगोफोर थांगासिनो उन्दुनोसै होनबाय नामा फुजा जाग्राफ्रा नै आंना लोगोआ जामायजोबो आरो थ'थ' आयदै फैद' फैयै मोनफैबाय लोगोफोर नै फुजासालियाव ओमफ्राय मा होनोमोनलाय गायकबो फैयो होननाय खोनादों गायकआ सोर बेखौ मिन्थिया आरो फुजाया जाहैबाय बारा गिदिर नङा ओरैनो नोंनि आंनि महरखौ नायनोल' फैनाय बेयाव होननाय सानसै जेबो गैया आरो ओरैनो दसे गिदिंलांनो न'आव थास्लायस्लाय होननाय सानसै बेबायदिल' आरो जानाय लोंनाय दं आरो थांसै बेरायनोसै नैबेयावबो माबा गेम जादों नै 100 सेकेन्ड हिट चेलेन्जनो माबा मा होनोमोनलाय 10 सेकेन्ड जानांगौ खोमा आरो ओमफ्राय बेयाव जाय थानो हायो बेयो इनो प्राइजबो मोनलायदों आरो ओमफ्राय फिल्टार खाथियाव थांनो हाला इनो गोमालायोब्रा जानो मा लानो बारा मानसिफोर मा लानो बलाय थामनिखौ लाना गानदों मामानि गैया फिसा फिसा फुथुना नायगासिनो लाबाय लागोन इखौ लागोन लाबाय बाना लादो बेखौनो फैफानो लुबैयो नै लोगोफोर बे मा होनोमोन बडि बिल्ड ना मा खालामनाय होनो बियो दहाय आङो 10 सेकेन्ड ना माल' होन्दोंमोन ना 10 सेकेन्ड नङा आरो 100 सेकेन्ड खालामनो हानांगौ ओमफ्राय 100 सेकेन्ड खालामनो हाबाथाय 100 सेकेन्डआव 100 थाखा फैसा लायो ओमफ्राय बेसेबाङाव दाउ ना मा मासे मोनोमोन आरो बेखौनो आंहा 10 सेकेन्डसो होनफ्रांदों मेथाइ जानो नागिरदों
लोगोफोर नै जोङो फुजा लानानै फैबाय फुजानिफ्राय माबा मा होनोमोन अयथासार भिर जाहांबायमोन मानसिफ्रा फुजायाबो ओरैनो नों आं मानसिल' ओमफ्राय जों गायकखौ नायबोलायबाय थायासै ओमफ्राय गायकआबो फैथ'वाखैनोमोन ओमफ्राय जोङो थाब फैबाय आरो मानोथो नायलाबाय थानो मेगन मोदै खालामला खामानि गोनांफ्राव होननानै जों थाब फैबाय आरो लोगोफोर मिटापान जानो मिटापान जानो र' दे दुटा दे मिठानो बेसे दिबा नालागे मिटापान जानो একবারে খাওয়া নোয়ারি ইমান ডাঙৰ ডাঙৰ কিয় দিব লাগে ফাঁকাই দিব লাগে 20 টাকা তো ডাঙৰ 20 টাকা ডাঙৰ না বাই বাই गुदुं फिथा जाफैदो नै मादैनि दखानाव ओरैबो जागासिनो नै सानसे थिख्लि फिथा होननाया नोङो नै दा थांबा जानानै थां दे रावनिबो दखानाव जानाङा इयाव जाफै नै माबायदि हमो इदि हमो आरो नै लकेल सादिजा नैबे सेरावनो माबा बुदाव खालामबाय आरो इदि जेबो जाला लानानै थांसै साम' ओंख्रिबो मोनोनो नै माबानि मा होनोमोनलाय बागरगावनि राज मेलाया साम' ओंख्रिनिबो आरो नै आयु गैलानो माथो थांसै दानिया लोगोफोर गायक फैगोन ओमफ्राय नेबाय थानो हाला आरो थांसै गलियाव लोगोफोर ओमफ्राय नै ओरैबो बिथाङा गाबगासिनो माने फुजानि बिराद आथुर जादों ओमफ्राय आंबो माइ बुथुम थांगोन नालाय सानसुआवबा बिराद दिगदार जायो सेरेम जायो ओमफ्राय फुङाव नङाबानो मिनिजों सिदोब फुङाव नङाबानो मोजां जाया आरो दा बेयाव आङो हासुना दोनदों बिथिं ओंखाम जानगासिनो ओमफ्राय नै मैया एम्फौ लाथा लाबोनानै एसे एवथुना दोनदों ओमफ्राय सबाइखौ ओमफ्राय बेवाय होलाङा सामोन नोंनि आंखौ फैगासिनो गावनि हिनजावखौ फोजाफैयालासिनो आंखौसो फोजाफैबाय बियो मालाय गुदुं कम्बल जोमनानै उन्दुबाय थानो डिस्टार्बनो बेराद सालोंसै सालोंनानै आंबो दा थांसै ओंखाम एसे जालांनानै ओमफ्राय आं दुन्दिया बाथोनबो देना गालांसै आरो ओमफ्राय अमा दादर मा जा ओमफ्राय मैया मेथाइ लाबोनायखौ जानानै बियो निमकि ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय बेयो मा होनोमोनलाय आनै बियो आसि गुफुरा खजा नङालै है खजा जायो नामा खुरमा ना मा होनो खुरमा ओमफ्राय पपकर्न एवनाय लाबोदों मोनजासिगोन आंहा बिदिनो साननैसोबाबो बडिगार्डसो लानांसिगोन फुंनि जाखां लोंखां दुब्लि बारियाव खावब्ला मोनफैलायबाय लोगोफोर ओमफ्राय आंहा नै मैया फुजायाव देलायलांनाय सनाखौनो आथुरजोंनो खुबासै आरो दुब्लि बारियाव एसे देलायनानै फैबाय थैखासै आं सयथि ओमफ्राय सना गैयाबो लांदोंमोन ओमफ्राय नै आंहा स्कुटिनि साबिखौनो बेयाव खाना लाबाय आरो आंना हाजिराफ्राबो फैगौहाय हनै लोगोफोर ओमफ्राय हाजिरा मोनाखैना खुनुरुखुम मोनबाय आरो ओइ साइकेलजोंसो लांखब लानानै बहा थांखो बर' ओइ नुहुरलायबावाखैसै आरो ओइलाय फैगौ आरो बिथांमोनहा फैदो नाम्बार ओमफ्राय दा सानजौबाथाय मा होनोमोनलाय खानोनो दिगदार जागोन बिराद माबा मा होनोमोनलाय रानद्रायबाय नालाय ओंखायनो एसे माबा जायो आरो स्रेम आं न'आव थांथ'नोसै साहा लायनो आरो बिसोरनो ओमफ्राय आरो बेयाव बांगाल खामलाफोर दंना बिसोरनोबो साहा होनांगौ जाहैदों साहा बिदों न'आव थांथ'नोसै आरो दा दिनै एसे सुथि मोनदोंनो लोगोफोर ओमफ्राय दा साहा हैनो नागिरदों बिथांजों आंजों ओमफ्राय बैयाव माइ हाग्राफोरनो होनानै फैखांबाय दा बजा खाग्राफोरनो हैगासिनो थाबायगासिनो हैनो थांगासिनो आरो बिथाङा सुथि मोनदों ओमफ्राय बिथाङा बुरजा जाथारबाय ने माइ नुदों गायना आंखौ सना गाननानै मोजां नुवाखै हा इयो रागाय हाला होसिनसोबावनांगौ साइकेल गारना होसिनसोबावना दा बारबाथाय बेखौ ग्राब गारबा जारला जागोन साहैनो थांनाया